जों थांनाय अख्लै शनिबार रबिबार दिनै समबार जरा orang ketemu atau mereka onai kau sarika onai bisi cemna jaka tabang jara ini niwa ketang khai pot mana yo ya tuju tungani nangai yo borona magmase pasar bisinya nang ya tuju ke jara guru ko sai tongai yo mana baina ar কার্যকরী কমিটি tongai yo borona bo sawa এক মাস bisinya na ketang jara pot manai borona jate henobar khlainate borona bahaya जों साखा जावा आर जोंनि बाबा गुरियानो सक्सिबे गामिनि yang कलान फरमायनि गजन तलिबो जखन सेनाय माग मासे 9 तारिखआव गथुमनाय 10 तारिखआव गान्थेनो जों बाबा गुरियानो जों आयां रां थांनायनाय हानिबाङै जतनो जों रेडिमा दंनाय बनियामनि मते जों मासालायनाय सावैना आं जतनो हामबाया फदे दिनैनि उसमाना अरनो पायरखा जतनो हामबाय जय बाबा गुरिया।